आन्दलनकारि आदामोनखौ जेबायदि थगायदों दिनैसिमबो जेबायदि जोंनि बिग्रायारि आदामोना जेलाव दङ दिनैसिमबो जाय बिग्रायारि आदामोना दिनै हाथियार लानानै आन्दलन खालामदोंमोन बर' गामिखौ जे समाव इलेक्सन समाव प्रमद बर' बिथाङा गावनो बुंदोंमोन जे 100 फुट जावबाबो जोंनि बर' आबै आबौनि हारा मोनगोन होनना बुंदोंमोन। प्रतिश्रुति लायोदि जोङो फैगोन आम आदमी पार्टीनि गासै वार्कारफ्रा हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय BPF हान्जाखौनो जोङो देरहाहोनो थाखाय जोङो थामथिम जाबाय। मेन उद्देश्यआ बेनो प्रमद बर'आ जे बिडिसिनि फैसाखौ बा बिडिसिनि रायजो राजाखौ जेबायदि थगायगासिनो दङ। प्रमद बर'आ सिगां समाव जेबायदि बुंदोंमोन बिडिसिखौ सुइजारलेण्ड बानायनायनि खोथा खिन्थु रायजो राजाया दिनै मोनथिगौ जे प्रमद बर'आ बिडिसिखौ सुइजारलेण्ड बानायगासिनो दङ ना गावसो सुइजारलेण्ड थांनो थाखाय गावनि पकेटखौ गरम खालामगासिनो दङ बेखौ जोंनि रायजो राजाया बुजिनो हाबाय। प्रमद बर'आ जेबायदि जोंनि आन्दलनकारि आदामोनखौ जेबायदि थगायदों दिनैसिमबो जेबायदि जोंनि बिग्रायारि आदामोना जेलाव दङ दिनैसिमबो जाय बिग्रायारि आदामोना दिनै हाथियार लानानै आन्दलन खालामदोंमोन बिथांमोना न'आव फैफिननायनि उनावहाय जेबायदि कन्डिशनाव थानांदों रिहेबिलिटेसन मोनदोंमोन होननानै जों खोनादोंमोन नाथाय मोनखांनायनि उनावबो बेंकनिफ्राय जे मोनसे नटिस थांदों नोंथांमोना नोंथांमोननि लनखौ सुख'फिननांसिगौ होननानैहाय जेबायदि प्रमद बर'आ जोंनि जाथिखौ थगायदों बिनिफ्राय दुखुसिन बाथ्रा आरो गैला। जोंनि रायजो राजाया बुजिनो हाबाय जे प्रमद बर'आ सासे बिडिसिनि थाखाय मोजां खामानि मावग्रा व्यक्ति नङा बिडिसिनि रायजो राजाखौ थगायग्रा व्यक्तिसो। बे हिसाबै UPPLखौ जोंनि बिडिसिनिफ्राय माब्रै होखारनांगौ बेखिनि बाथ्राखौ सावरायनो थाखाय जों दिनै नैबे गुमा समस्तियाव जों फैनाय जादों। जोंनि BPF दोलोआ अलरेडि साखाफारा आरो जोंनि रायजो राजा जाय व्यक्तिया दिनै भट होगोन जोंनि गामि ओनसोलनि रायजो राजाया मिथिगौ जे BPFआ मा आरो UPPLआ मा आरो बे हिसाबै आंनि साननाय मथेबा दिनै रायजो राजायाहाय UPPLखौ जिर' खालामनो थांगासिनो दङ आरो UPPLखौ बे बिडिसिनिफ्राय जेबायदि प्रमद बर'आ जोंनि बर' गामिखौ जे समाव इलेक्सन समाव प्रमद बर' बिथाङा गावनो बुंदोंमोन जे 100 फुट जावबाबो जोंनि बर' आबै आबौनि हारा मोनगोन होनना बुंदोंमोन नाथाय जोंनि बर' बिमानि मेगनाव दुखु होदों गावनो बुंदोंमोन जे 100 फुट जावबाबो हारा हाद्दि मोनगोन जोंनि बर' बिमा बिफानि नाथाय जोंनि हायावनो जोंनि बर' बिमा बा बर' गामिखौ इभिक्सन खालाम होखारगासिनो दं बेखौ जों नुनो मोनदों। दा बेनि पापआ प्रमद बर'नाव नांगोन जोंनि दुखुथिया बर' बिमानि गाबनायनि मेगननि जे मोदैनि पाप बे प्रमद बर'नाव नांगोन आरो बे हिसाबै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकाराहाय रायजो राजाजों जिर' खालामजानो थांगासिनो दङ बिनि थाखाय बारा गोबाव सम गैला। जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंहाय माखासे जोंनि रायजो राजा जोंनि आम आदमी पार्टीखौ मोजां मोनग्रा गासै सुबुंफोरनिसिम रायजो राजाफोरनिसिम फंनैसो बाथ्रा बेखौनो फोरमायहरनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय आङो सासे आम आदमी पार्टीनि क'क्राझार जे फैगौ लकसभानि सासे केन्डिडेटमोन दिनैहाय जोङो BJP सरकारखौहाय जोङो सोलायनांगौनि बाथ्राखौ लानानै जोङो दा माखासे इन्डियान एलायन्स हिसाबैहाय मोनथाम पार्टिजों जोङो सावरायनाय जादोंमोन तृणमूल कंग्रेस आरो आम आदमी पार्टी। जोंनि बे क'क्राझार कनस्टिटिउसनावहाय बे मोनथामल' पार्टिया दङमोन BJP सरकारजों फाइट खालामनो हानायनि बिनि थाखायनो जोङो मोनथाम मित्रजोट हिसाबै एलायन्स हिसाबै सावरायदोंमोन नाथाय जोङो दिनै गोरोबलायनाय जायाखिसै आरो जोङो माखासे वार्कार मिट खालामलायनायबो जादोंमोन कंग्रेसनि जे केन्डिडेट गर्जन मोसाहारि मानगोनां बिथांजोंहाय नाथाय दिनै जों गोरोबलायनाय मोनैयावहाय जोङो दिनैहाय बिथांनि गासै वार्कारफोरखौ बिजिरनानै नायनायावहाय दिनै बिथांनि पार्टिखौबो दिनै देरहागोन बायदिखौ नुहुराखिसै जों सापर्ट खालामसेयावबो दिनैहाय जोङो बेखौनो स्टाडि खालामनानै गासै वार्कारफोरजोंहाय ज' सावरायलायनायनि गेजेरजों दिनै जोङो नैबे फैबाय थानाय इलेक्सनावहाय एलायन्स हिसाबै जों सारेन्डार जायाखै एलायन्स हिसाबै जोङो 17 बोसोर दैदेनबोनाय जे मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जाखौनो जोङो सापर्ट खालामनो थाखाय थामथिम जाबाय देरहाथारगोन आरो देरहाथारनांगौ होननानै दा बेखौनो जोङो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों जेन' जोंनि गासै सापर्टारफ्रा फैगौ बे लकसभा इलेक्सनावहाय BPF हान्जानोनो भटखौ होजोबनो थाखाय खावलायहरबाय आरो जोङो दिनैनो प्रतिश्रुति लायोदि
जोङो फैगोन आम आदमी पार्टीनि गासै वार्कारफ्रा हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय BPF हान्जाखौनो जोङो देरहाहोनो थाखाय जोङो थाम-थिम जाबाय। मानो होनोब्ला जोङो दिनैहाय फुरा कनफिडेन्स दङ जोंनि बे भटखौ मोनब्लानो बिथांमोनहा देरहासार जागोन होननानै। दा गासैबो जोंनि वार्कारफ्रा बुंनो थाङोब्ला UPPनिफ्रायनो फैनाय, BJPनिफ्रायनो फैनाय, बेबायदिनो गोबां कालेक्सन खालामलायनानै जोंनि वार्कारफ्रा गासै जोंनि क'क्राझार कनस्टिटिउसनावहाय 1700निबो बारा जोंहा वार्कार दङ आरो एक्टिभ महरै जोंहा 530 सो दङ, गासै मावगासिनो दङ। पुरा फुल हिसाबै हाग्रामा बिथाङानो देरहाहैगोनखौ जोङो नुहुरखाबाय। दा एसेखिनिखौनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंहाय फोरमायबाय। एसेनोसै। बे थांखिया नोंथांमोननि बेक्तिगत ना गोजौ हाइकमान्डनिफ्राय फैनाय? बे जोंनि थांखिया बेनो जाहैबाय, जोङो सेन्ट्रेलावहाय BJP हान्जाखौ फेजेनथारनांगौआवहाय दा जोंनि हाइकमान्ड बायदियैहाय जोंनि आसामावनो सासेबो केन्डिडेटखौहाय आम आदमी पार्टीनिफ्राय बसायनाय नंला। बिनि थाखायनो जोंनि हाइकमान्डनिफ्राय जोङो बेखौनो मोनदोंदि जायानाखि BJP हान्जानि बेरेखायैहाय केन्डिडेट गसंगोन बेनोनो नोंथांमोनहा सापर्ट खालामनो हागोन, बा सोरबाहा गोहो दङब्ला सिंगेलै इन्डिपेन्डेन्सै गेलेनो हागोन होननानै गोजौनिफ्राय निर्देश हरनायखाय जोङो गोजौनि निर्देश बायदियै हाग्रामा महिलारि बिथांखौहाय जोङो एसे भट मोनदेरब्लानो देरहागोनखौ नुनानै जोङो दा बिथाङा BJPनि हेंथायै गसंनायखाय जोङो गोजौनि निर्देश बायदियै जोङो बिथांखौ सापर्ट खालामनाय जाबाय। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारहोनो हादों। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।